हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरनाय थाबाय आइजोफोरनि माइक्र'फाइनेन्सनि लोन रेहायनि सायाव मोनसे जोबोर गिदिर आपडेट ओंखारनानै फैबाय आरो बे गिदिर आपडेटखौ होबाय रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 25,000 सिम आइजोफोरनो रां होनाय जासिगोन फोसावबाय गिबि मन्थ्रि बिथाङा आरो बे रांखौ बे बोसोरनि गेजेराव नोंथांमोना मोननो हागोन होननानै फोरमायदों। बे जादों माइक्र'फाइनेन्सनि लोन लागिरि आइजोफोरनि थाखाय जोबोरै गिदिर आरो जोबोरै मोजां खौरां। स' बिदिब्ला सोर मोनगोन माब्ला मोनगोन मोननो थाखाय मा खालामबावनांगोन बेफोर गासै खौरांखौ नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो। मैयानि धेमाजि जिल्लायाव जानाय मन्त्रि आफादनि केबिनेटआव गिबि मन्थ्रि बिथाङा बे खोथाखौ फोसावो रायजोआव 11 लाख आइजोफोरनो माइक्र'फाइनेन्सनि लोन रेहायनि रांखौ होनाय जासिगोन। बेनि थाखाय रायजो सरकारनो 700 कोटि रां थि खालामनाय जादों। जायफ्रानोखि नेम बायदि लोननि रां होगासिनो दङमोन आरो होगासिनो दङ बिथांमोननो आसोल रांनि बिबां हिसाबै 16,000, 20,000 बेबायदिनो 25,000 सिम रेहाय होनाय जासिगोन। जायफ्रानोखि बे 11 लाखनि लिस्टआव फैयाखै बिदिब्ला बिथांमोना जिंगासिनांगौ जेबो गोनांथि गैया। बिथांमोननि थाखायबो थागोन मोजां खौरां। जायफ्रानोखि गिबि 11 लाखनि मुं फारिलाइयाव फैया बिदिब्ला बिथांमोना उननि खनसे लिस्टआव बे रांखौ मोननो हागोन होननानै फोरमायदों। बेनि थाखाय साननैसोनि गेजेराव बेनि पर्टेलखौ बेखेवनानै होनाय जागोन आरो बेवहाय आर'जलाइ गथायनो हागोन। नोंथांमोना लानाय आसोल रांनि बिबां बायदि बेनि बिबांखौ नायनानै रायजो सरकारा बेनि रांखौ होनाय जागोन। जायफ्रानोखि नेम बायदि माइक्र'फाइनेन्स लोननि रांखौ होफिनगासिनो दङ बिदिब्ला बिथांमोना आसोल राङा खमब्ला 16,000, एसे बुरजाब्ला 20,000 आरो बेबायदिनो बांद्राय बुरजाब्ला 25,000 सिम रेहाय होनाय जागोन होननानै मोनथिनो होदों। आरो बे होनो गोनां नोंथांमोननि रांखौ चेकनि गेजेरजों होनाय जागोन। फैगौ गिबि डिसेम्बर खालारनिफ्राय रांनि चेकखौ मोनफ्रोम जिल्लायाव होनाय जागोन होननानै मोनथिनो होदों। स' बिदिब्ला दिनैनि फिसा भिडिअआ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर गोनो गोथो थाबावोब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरनो हागोन। आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।